सागरे तामने बगैर हल्का सा लगे थे पहिलानो फंगसंनि जिनि मीडिया बंधुरंनो एबं मीडिया फ्रेंडनो बेलायनो खाखाम हामबायते जिबाया बारो जिनि लामा कासुमनि कारण के मनो दीर्घदिन चिंग्रमबै 2002-2003 থেকে চিনি जों अमायके स्कुल मा मोसंनाय फेमिनि किन्तु 20 বছর पारंगै थांगा ताबो चिनि बेतन बारिया आबनि बागे चिनि बेतन बारिने बागे जों हापांनो जों डिस्ट्रिक्ट दियो साथि जों आईएएस ताइ एडुकेशन डिपार्टमेंट चिनि डायरेक्टर आगरतलाव ताइ जों मुख्यमंत्री थानिबो जों अमायके चिनि डेपुटेशन खायका आसुकसाबो 2-2.5 বছর 3 বছর जों आंदोलन खायमै ताबो चिनि रिजल्ट कुनु माया आबनि बागे बाध्यतामूलक जों चिनि जों लामो अंखान की बाध्यता जों मुचुंगिया लामो अंखरनानि ताबो फाना चिनि बेतन बारियानि बागे जों लामो अंखरबे बाध्यता जों तालबुरमा चिनि बेतन माया 3 मास 4 मास के जों अमायके जों तनि जागो चिनि अपराध तामो आबनि बागे जों हाबंनि थानि अबन नायना साना मुचुंगो बरक गोबां माताबुक गोबां मा तुइनो गोबां मा डिपार्टमेन्ट तुइए बरक अमायके 2% 5% बेतन बारानाय कक्सो किन्तु मिड डे मिल कर्मी रंगी 12 मास सामंखाय 10 मास रांग्रिवो आबनि जों तामो खायबंनि बागै जों तामो बुल त्रुटि खाय आबनि जवाब तिनि हापां रोना नांनाय जों सावत पुलिस तिया सारा पुलिस प्रशासन दक 12 मास ड्यूटी खाय 13 मासनि बेतन मानो जों 10 मास 12 मास सामंखाय तामोनि बागै जों 10 मासनि बेतन माना नां आबनि रिजाल्ट तिनि हापां रोना नांनाय तिनि साना नांनाय गसना नांनाय जों अमायके ते तंगै मेले 6 मेलिया 2002 नि हटे मामुइ संगै प्राय 20 বছর संगै खरकसा गभर्नमेन्ट सामं खायके प्राय 5 বছর गने रेगुलर खायो जों चिनि स्कुलनि मामुइसने 20 বছর संगै तावगो रेगुलर खायजे गया चिनि कुनु माने बेतन बारे जायगा जों बाहायके बानसिनाय हापां जे समय कर्मचारी रगनि बेतन जे जागाव बाजारो बरक अम हायखाये बेतन माने बरक मासिक बाजार खायो जों आ बाजारने खायो जों जे बरक 100 টাকা केजी चावो जों 100 টাকা केजी चावो 25 টাকা भाई बाहाय खाय आनी मिड डे मिल कर्मीरा आं मिड डे मिल कर्मी बाहायके चलिनाय दिने दिन माने दिन रां बारियो चिनि रां बारिया हापां जोंनो नायख्लाया जों आसुकसा कष्ट खायो सारा त्रिपुरा 8टा डिस्ट्रिक्टनि बरक डेपुटेशन खायो डाइरेक्टर थानि मुख्यमंत्री डेपुटेशन खायो किन्तु बरक कुनु साक नांजाय गया आबनि बागे तिनि बाध्यता जों लामा कासुनि बागे तिनि नेशनल हाईवे आगरतला तो कमलपुर रोड बेलपां हाई जागा जों लामा कासुनि कयटा जारा राहुल कासुनाय जों तिनि जों जे हापां जों मालायासा पर्यन्त जों अलामा अबरोध खाय तंनाय खायनाय जों नांखाय जानिनाय जों थैरिनाय नांखाय जों बुलि जानाय आबनि बागे आनि दल राजी दं आनि मिड डे मिल कर्मीरक सारा त्रिपुरा 11,130 जन बरक दङ जों बुलि जानायनि बाध्यतामूलक दं ताबो दा लाहार चेंदराब ना स्टेप जों ताबुनो साबसानि परेनो जों चेंखा निनसिनमौ आं डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि राज्य कमिटिनि कनभेनर बिरकुमार देबन